phải xây về sầu ga. Chị help खालामनानै आङो नैया देनानैसै आरो हौवा जाबानो जि बेफोरखौ मावनो हाया बे नङा नङा लिरनाय गैया बेखायनो मावनांगौ बयबो दे हिनजावनो हेल्प खालामना हो बयबो गुड मर्निं बयनिसिमबो ओमफ्राय दायो 9:30 जाबाय ओमफ्राय दिनै दंफांनि मेर होगोन आं दिनै थ' नायलांबाय थादों ना आंनि मेर दुंनायखौ एसे खाना होनांगोन दायो जाथ'वाखै एसे खाना होनांगोन माने मेर होबाय नालाय बेयाव खाना होनांसिगोन आरो नायबाय थानो नोंथांमोना बानायगासिनो दं आङो नारेंखलनि बे मेरखौ खानसै आरोना फाइनली कमप्लीट जाबाय नायदो नोंथांमोनानिया कमप्लीट बे तारजों खाबाय आरोना तारजों खाना होबाय कमप्लीट सिङाव नारेंखल आरो लोगोसे दंबावो नाया बे मोनसे प्लास नैबे मोनसे खानसै दायो मोनथामबो नैबे मोनसे ओमफ्राय बे मोनसे ओमफ्राय बे मोनसे कमप्लीट जाबाय वाव वाव बे मोनसे वाव सुपार हिट जाबाय ओमफ्राय एसे हाग्रा दाननानै थालियाबो एसे हाग्रानिफ्राय खारग'थ' आरोना जोबथ'बाय दुगैनोसै आरो दा गुड मर्निं गाइस मर्निं दायो 9:30 जाबाय बयबो मोजाङैनो दङ ना हिनजाव गानना बाहेरायाव जोंनिया
So guys, mer दुंनाय जाखाबाय बे दंफाङाव ओमफ्राय दा एसे वालाव इनो नांथाबजोबनांगौ सान्दुंजों ओमफ्राय एसे दै होनि आरोना नायलाय माथा लोगोफोर दायो दंफांनि मेर दुंनाया जाबाय ओमफ्राय दा दुगैनोसै बिराद गरम नांबाय आरोना खानायाबो मालिंगा टाइपसो जाहैबाय गोलाव लाखिनानै थ' दायो दुगैनोसै देलायखाबाय रिल्स बानायनो दख'नाजों गानफब जोमफब नैया दुगैयै दोलोबै ओंखारबाय आरोना मा रिल्स बानायगोन सना नायनि अ लायनो दे बाजाराव थांनो ओंखारबाय दुगैबाय सब खामानि जोब्बाय ओमफ्राय दा बाजाराव थांसै हिन्जाव बेदर जाहैनो लायनोसै आरोना देलाय मांग्रिया मा बेदर जानो नोंनि फना माबायदि नुयो मोजां नुखायो माय गड थांसै आरोना जा गरम लै भगबान एकदम मैला गारियाबो माय गड मोनसे सिट बेल्ट लागायना लानि सेफटि फार्स्ट नङा होमबालाय या थ' सिट बेल्टखौ नांथारगौ आरो बाइक बा हेलमेटखौ नांथारगौ आरोना थ' थांलांसै दायो नैबे महिरंग दाउ बयलार रानसै बेसे किल' 280 20 थाखा स' दायो बाजार लाबाय थांसै न' बाजारनिफ्राय ओमफ्राय बाबु सासे लोगो मोनबाय ने बेखौ दखानावसो बेगा हमसेरा बिसोरनि दखान दङ इयाव खनार दखान सनानि दखान दङ बेयाव दोनहैनोसै बेनि दखाननि फिसाज्ला सन जोंना बेनो बेयाव बेनिफ्राय ओंखारबानो एसे थांबानो जोंनि न'आव मोनगोन आरो एसे थांबानो नै स्टेसननि खाथि जा ओमफ्राय दायो आङो लाबाय नै दाउ बयलार ओमफ्राय सामब्राम गुफुर ओमफ्राय हाइजें ओमफ्राय हिन्जावा गय जाग्रा नालाय ओमफ्राय सुपारि एसे लाबाय फाथै लाबाय आरोना ओमफ्राय दायो थांगासिनो दङ न'आव ओंखाम जानांगौ मर्निंनि जि ब्रेकफास्ट खालामनानै दायो जों ओंखाम जायाखै जाहैनोसै आरोना स' गाइस ट्रेभेलिं भिडिअ लाबोनो हायाखै जेरावबो बेरायनो थांनो हायाखै माने हाबा जाबाय नालाय सेंग्रा बायदिथ' बेरायबाय थानो हाला थ' उननि समाव थांसै साननैसो उनाव बेरायहैनोसै अबावबा खिन्थु दायो नोंथांमोनखौ मोजां भिडिअ होनो हायाखै आङो बिदि फेमिलि ब्लग बाजार कासारि बिदि ब्लग होबाय थानांसिगोन आरोना दायोथ' बाजारावनो जे नांफाबाय थानांसिगोन बाजार खालामनांगोन लाबोनांगोन जाहोनाय लोंहोनाय बेफोर सब हाबा जानायनि उनाव जाखायो नालाय एसे चेन्ज जाखानांगौ नालाय थ' बेखायनो बिदिनो ब्लग नुसिगोन साननैसो थ' बयबो बरिं मोननाङा नायलांबाय थादो सापर्ट खालामबाय थादो बिदिनो ओमफ्राय दायो बेदरखौ सुना होनोसै र' सुखांबाय आरो निया वाव दुंना लोंसै
ओंखाम दोङोथ' बुजिबाय ओंखामा दोङो साहा फुदुंनि ओमफ्राय नै बे बेदर बानायनो रेडि खालामगासिनो खालामना होनसै आङो नैया देना होनसै आरो हौवा जाबानो जे बेफोरखौ मावनो हाया बे नङा नङा लिरनाय गैया बेखायनो मावनांगौ बयबो दे हिनजावनो हेल्प खालामना हो बयबो कापसे साहा लोंसै लोगोफोर गय जाबा मा मा जायो बेखौ कमेन्टआव बुंहरलाय हिनजाव बिराद गय जायो आंना ना जेबो गैया बेनो बे मोनसेयानो हिनजाव बानायनाय बेसे टेस्टि जादों जाना नायनोसै हा अ माय गड जाना नायनोथ' बेसेबां टेस्टि जादों बाख्नायथावना जादों पुरा बाख्नायथावनानो जादों टेस्टिया सुपार हिट दे होमबा जानोसै ने नोंसोर लुगैगोनसो देखायबाय थाबा ओंखामबो जाबाय स' गाइस ओंखामबो जाबाय टाउनाव थांनानै फैबायबो दा गासिबो जोब्बाय ओमफ्राय नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन दायो जोब्बाय आंनि ब्लगा स' थेंक इउ स' माच बयबो सापर्ट खालामबाय था बिदिनो बाय बाय